बिथांमोना जोंनि बायदि गामि जेराव जेरावनाखि जोङो फरायसा आफाद एबसुनि दैदेनगिरि दङ, अपोजिशन पार्टीनि लिडारफोर दङ, अपोजिशन पार्टीनि सोद्रोमाफोर दङ, बेफोरबायदि जायगायाव हानिबो फाट्टा मावना होआखै। दिनै जोङो जोंनि गामिजों लोगोसे गुबुन गुबुन गामिनि जायफ्रा हानि फाट्टा मोनाखैमोन जों बेखौ मावनानै होदों। जों दिनै लामा बावना होदों, जों दालां बावनानै होदों। बिथाङा 10 बोसोर इयोमोन। दिनै सालाकाटियाव जे हस्पिटाला जे देरनांगौ बिनि थाखाय जेबो खालामाखै। आं मात्र बोसोरसेल' मोनदों सालाकाटि ओनसोलाव एमएलए जानानै खामानि मावनाय। दा सालाकाटिनि स्टेट डिस्पेन्सारिखौ आङो दायो मडेल हस्पिटाल सिआव आङो बेखौ आपग्रेड खालामना होबाय। बिथाङासो खालामनांगौमोन। 10 बोसोर बिथाङा इएममोन, 5 बोसोर एमसिएलएमोन, खिन्थु बिथाङा गावनि समस्थियाव बेबायदि ना देहा फाहामसालिनि थाखाय खालामगोन ना मा खालामगोन जेबो खालामाखै। नाथाय बिथांमोना 17 बोसोर सासन खालामदोंमोन। दा बे दाया सोरनि? बे दायाथ' आंनि नङाना, बे दाया बिपिएफ सरकारनि। नोंथांनि न'आव थानाय हायानो पाट्टा गैया, नाथाय सालाकाटि ओनसोलाव रायजो राजाखौ हानि पाट्टानि खोथा लानानै थगायहैदों होननानै सानाय बिथांमोना 17 बोसोर सासन खालामदोंमोन। आंनि बायदि गामिखौनो जुदि मावना होआखैबा, आङो दुलाराय बर' फरायसा आफादाव 2000 मायथाइनिफ्रायनो आं खामानि मावदों। आङो मिरु आबसुनि गाहाय नेहाथारि जादों। अब्लाबो जोंनि गामिखौ बिथांमोना मावनानै होआखै। दा बे दाया सोरनि? बे दायाथ' आंनि नङाना, बे दाया बिपिएफ सरकारनि। बिथांमोना जोंनि बायदि गामि जेराव जेरावनाखि जोङो फरायसा आफाद एबसुनि दैदेनगिरि दङ, अपोजिशन पार्टीनि लिडारफोर दङ, अपोजिशन पार्टीनि सोद्रोमाफोर दङ, बेफोरबायदि जायगायाव हानिबो फाट्टा मावना होआखै, लामा दालांबो बानायना होआखै। दा जों सरकार फैनायखाय दिनै जोङो जोंनि गामिजों लोगोसे गुबुन गुबुन गामिनि जायफ्रा हानि फाट्टा मोनाखैमोन जों बेखौ मावनानै होदों। जों दिनै लामा बावना होदों, जों दालां बावनानै होदों। बिथाङा 10 बोसोर इयोमोन। दिनै सालाकाटियाव जे हस्पिटाला जे देरनांगौ बिनि थाखाय जेबो खालामाखै। आं मात्र बोसोरसेल' मोनदों सालाकाटि ओनसोलाव एमएलए जानानै खामानि मावनाय। दा सालाकाटिनि स्टेट डिस्पेन्सारिखौ आङो दायो मडेल हस्पिटाल सिआव आङो बेखौ आपग्रेड खालामना होबाय। खुरसा खाथियाव दायो साब हेल्थ सेन्टार जागोन, धोरोमपुराव दायो साब हेल्थ सेन्टार जागोन, निउ बासबारियाव दिनै साब हेल्थ सेन्टार जागोन आरो ब्रह्मपुरावबो दङ। दा बेबायदि सालाकाटि समस्थियाव मोनब्रै साब हेल्थ सेन्टार आरो सालाकाटिनि जे हस्पिटाल बेयो मडेल हस्पिटाल जाबाय। बिथाङासो खालामनांगौमोन। 10 बोसोर बिथाङा इएममोन, 5 बोसोर एमसिएलएमोन, खिन्थु बिथाङा गावनि समस्थियाव बेबायदि ना देहा फाहामसालिनि थाखाय खालामगोन ना मा खालामगोन जेबो खालामाखै। दिनै बालाजान्थिनालि कालिफुख्रि बासुगाव थांनाय लामाखौ दिनै आं आसाम मालायाव सोसनना होदों। बासुगाव थांनाय जिहेतु साम्फा दै बेवहाय दिनै ब्रिज जासिगोन। बिथाङा हयथ' दा ओंखायनो गिनानै बायदिसिना बुंदों। सालाकाटिनि रायजो राजाफ्रा बिथांमोना लोब लोब इउपिपिएलआव दिनै बाहागो लादों आरो आंखौ जे बाहाय बिजाथि हिसाबै हरबाय। दा बे हिसाबै दिनै रायजो राजाफ्रा गोजोननाय मोन्दों। क'क्राझारनि एमएलए हिसाबै बिथाङा क'क्राझार समस्थियाव जेरैबायदि मावदों सालाकाटियावबो देरहानानै सालाकाटि बियाबनि थाखायबो गोबां मावगोन बेखौ आसा खालामदों, नुहुरदों आरो बिनि थाखायनो बिथांमोना गिदों जे एबारबो बिथाङा जेननो हासिगौ होननानै।